हगारनो गोसो दंना गैया जों हगारा जौ दान होगोन नांगौबा जों हगारा गेंसि आसुगुर गावगासिनो जों हगारनो हाया गोदो गोदायनि जुग जोनोमनिफ्रायनो आबै आबौमोन आबौनि बिफामोनहानो बे जायगायाव माबादोंबा आफामोना बिनिनो जोनोमखाबा जों बे जायगाखौ बोरै हगारनो बे क'क्राझारनि एकदम बाथारमारि जायगाया गौराङा लांजादों ओमफ्राय जोंनि मोननांगौ हाखौ जों दा माबानानै लाफैदों बे जायगाखौ जों बोरै हगारो जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो बावहायनो मैसो मोसौ लानानै जों माबायोमोन फिसिनानै बा माबानानै जों गाइखेर फाननानै जों जायोमोन होमबा जोंनि बे हाखौ सेख'योबा बे हाखौ गभर्नमेन्टआ लानांगौबा बेसे लाजिथाव बेसे माबाथाव बे माबामोनहा प्रमद बर'मोनहा आरो लरेन्स मोनहा मानोथ' थगायसुला थांबा मानो थगायो हराखै जों माबायाव होननानै बिथांमोना बुंदों अर्डार होआखै होननानै होमबा दा बोरैथो मोनखो बे लेखाखौ बे लेखा बोरै फैखो बे लेखाया मा एनअसि सिनिफ्राय अर्डार होनाय सरखारनिफ्राय अर्डार होनाय ओमफ्राय दा बे सानसे साहसनिफ्राय जों लाबोबाय मोनबाय हरबाय गभर्नमेन्टआ होमबाथ' बिसोर थगायसुला जोंखौ बिराद थगायबायथ' जों थगायजाग्रा नङा जों थगायजाया मालाबाबो जों मालाबाबो सानसे बेलासि जों नागारथारगोन जों माब्लाबा नागारनायाव गैया थेवबाबो जों नागारा जों नागारनो हाया जोंहा दिनै बे हाखौनिफ्रायनो जों मानसि जानाय बे हाखौ जुदि जों हगारनांगौबा जोंनि फिसाफ्रा जोंनि फिसौफ्रा जोंनि माबाफ्रा होमबा मा जानांगौ थानो जायगा मोनला न' गैयाब्ला जानो ओंखाम मोनजायाबा फरायनो सुबिदा मोनोबा बे गथ'फोरखौ मा खालामनो मा जागोन बे गथ'फ्रा भबिष्यतआव सिखाव जानानै जानांगोन ना दाखाथि खालामनानै जानांगोन ना उग्रपन्थी जानानै जानांगोन बेखौ सानाखैनो माथो बर'नि फिसा जानानै बे माबाया प्रमद बर' लरेन्सआ सोर बेखौ बुंदां लरेन्सआ सोर बे आंनि आयंनि फिसाजोनि फिसासो बियो मालाय नङा लरेन्सआ गाव जुदि मिन्थियाखैबा गावनि बिमानाव सोंहैदो बुजिगोन बे हाया सोरनि जायगामोन माबे समाव जायामोन नोंसोरो माबा बबे समाव माबायामोन बिमा बिफाया बबेहाय जोनोम जाया बबे जायगायाव मा जाया बे हाया सोरनि बेखौ बिमानाव सोंहैदों लरेन्सआ सोंहैनो हागौ मिन्थियाबाबो मानो थगायना हरा मानो थगायनांगौ सासे एमएलए जाबाय सासे चिफ जाबाय बे प्रमद बर'आथ' थगायनाङामोन ना जोंनावबो मेगनखौ जों हाद्रि साननाङामोन ना जोंबो जाम्बि नङा जाम्बिबाबो दानि मुगायाव जोङो जाम्बि जानानै थानो हाला जाम्बि जाला जों